बयहाबो गेदेमा सुबुंफोरखौ मान होनाय, श्रद्धान्जलि होनाय, गोसोखांनायनि रल आरो रेसपन्सिबिलिटिया दङ आरो बे थानांगौ। खारन जोङो गेदेमाफोरखौ, देरसिनफोरखौ, हारिनि दैदेनगिरिफोरखौ जाय हारिया फुजिनो रोङा, मान होनो रोङा, बे हारियाव गेदेमा सुबुं बा फुजिनां सुबुं बा दैदेनगिरि बे हारियाव उजिया होननानै सोमावसारनायनि आन्दलननि समावनो दैदेनगिरिफ्रा जोंनो फोरोंलांदों, बुंलांदों। नाथाय माखासे समाव जोङो आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा रावखौबो दोनाबासिनो, रावखौबो गाराबासिनो, रावखौबो बावाबासिनो जोङो दख'रानि, जिल्लानि, मिरुनि, इउनिटनि जि लेभेलनि दैदेनगिरियानो जाया मानो, जायफोरा महान माने कन्ट्रिबिउसन होलांबाय, बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो मान होबोदों। जोङो बिथांमोननि मुङै जोङो मुसुखा बानायनानै अमर खालामनो थाखाय जोङो नाजाबोदों। आरो माब्लाबा जों नुयो सामाजिक लेभेलाव, राजखान्थियारि लेभेलाव जे जोंनि दैदेनगिरिफोरखौ जायफोरा राजखान्थि बिथिङाव हाबा मावदोंमोन, बेखौ बे लेभेलावबो मान मर्यादा श्रद्धा होनांगौनि रल आरो रेसपन्सिबिलिटिया दङ। खिन्थु मालाबा जोङो गुबुन गुबुन माने आथालाव, गुबुन गुबुन माने गौथुमनि गेजेराव बेफोरखौ बावलांनायबो जों नुदों। बेयो हारिनि थाखाय मोजां नेरसोन नङा। जाय जेखि साना मानो, जेखि मावा मानो, बे बिथांमोननि बाथ्रा। आरो बिथांमोना गोसोखाङो ना खाङा, मावो ना मावा, सानो ना साना, बे गावबा गाव दोलोनि आफादनि बाथ्रा। आङो बेयाव इन्टारफेयार खालामनो नागिराखै। खोथाया जाहैबाय एबसुनि जायफोरा गेदेमा सुबुं, जायफोरा हारियाव कन्ट्रिबिउसन होलांबाय, एबसुआ बिथांमोनखौ मालाबाबो बावा आरो बावनायनि खोथा गैया। हाजार हाजार बोसोरसिम दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेदेमा सुबुंफोरखौ गोसोखांनानै जोङो मान होलांगोन आरो बिथांमोननि बोसोन, बिथांमोननि होलांनाय बिहोमाखौ जों जेब्लायबो माहारियाव फालिनो, सिबिनो आरो माहारि जौगाहोनो थाखाय जोङो बेखौ हाबाफारियाव बाहायगोन। गोजोन्थों। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बुख्लाबनायनि उनाव।